It Cultures Spoken English YouTube channel नोंथांमोनखौ बरायहरबाय आरो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै आं भिडिअ फिन फैफिनबाय मोनसे आयदाखौ लानानै बेयो मोनसे सोदोब इंराजियावहाय बेयो जाबाय NEED need माने बिनि ओंथिया जाबाय रिक्वायर माने गोनांथि नांगौ जानाय। दायो फैदो बिदिब्ला बिदोंहाय मोननैसो बिदिन्थिजों सावरायनो सानदों बाथ्रा बानायनानै निडजोंहाय। 1 numbers You need a license to drive a car. गंसे गारि सालायनो थाखाय नोंनो लाइसेन्सनि गोनांथि। 2 numbers I need some food. आंनो खायसे आदार नांगौ एबा जाग्रा मुवा नांगौ। 3 numbers He needs a new pen. बिनो गंसे कलमनि गोनांथि। 4 numbers I need more time. आंनो गोबां सम नांगौ बा गोबां समनि गोनांथि। 5 numbers I will need the book later. बे बिजाबखौ आंनो उनाव गोनांथि जागोन। 6 number She needed some milk. बिनो एसे गाइखेर नांगौ जादोंमोन। 7 number We are going to need more money. जोंनो गोबां रांनि गोनांथि जागोन। You need to study more. नोङो गोबां फरायनो गोनांथि जागोन बा फरायनो गोनां जागोन। I need a knife to cut the cake. केकखौ हानो थाखाय आंनो गंसे दाबा नांगौ बा दाबानि गोनांथि। दायो निडजोंहाय नेगेटिभ सेन्टेन्स बोरै बानायगोन इनफिनिटिभ प्लास खालामनानै मोननैसो बिदिन्थि लानो सानदों। I do not need anybody to do it. बेखौ मावनो थाखाय आंनो गुबुन रावखौबो नाङा। She doesn't need us to tell her what to do. बियो मा मावनो नांगौ बिनि थाखाय बियो जोंखौ बुंनो नाङा बा जों बेखौ बुंनो गोनांथि नांगौ गैया। बेनि उनाव I don't need more time. आंनो गोबां समनि गोनांथि नङा बा नाङा गोबां सम नाङा। बेनि उनाव I didn't need any help. आंनो जेबो हेफाजाब नाङा। need प्लास इनफिनिटिभजोंहाय मोननैसो बाथ्रा I need to rest. आङो जिरायनो नांगौ। She needs to eat. बियो जानो नांगौ। दायो फिउचार टेन्सआव निडखौ बाहायनो नागिरदों आं। I will need your help tomorrow. आंनो गाबोन नोंनि हेफाजाब नांगौ जागोन। You will need to do something or the other. नोङो माबा मोनसे नङा माबासे मावनो गोनां जागोन। WH खालामनो नागिरदों निडजोंहाय What do you need? नोंनो मानि गोनांथि? Where do you need to go? नों बहा थांनांगौ जागोन। What does she need to do? बियो मा मावनो गोनां जागोन। Why do you need it? नोंनो बेखौ मानो नांगौ। इन्टारगेटिभ मोननैसो सेन्टेन्स बानायनो नागिरदों Does she need money? बिनो रांनि गोनांथि नामा। Do you need help? नोंनो हेफाजाबनि गोनांथि नामा। What do you need me help you in study? मा आं नोंखौ नोंनि फरायनायाव हेफाजाब होनांगोन नामा। बेबायदि माखासे सेन्टेन्स जोङो निडजों बानायनो हागौ। दिनै नोंथांमोना निडजोंहाय बोरै बाथ्रा बानायनांगौ बिनि सोमोन्दै बुंनाय मोननैसो बाथ्रा मिथिनो मोनबाय। उननि समाव आं गोबां बेबायदि गोनांथि सोदोबफोर लानानै बाथ्रा बानायनो नाजागोन। आसा खालामबाय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनगोन आरो साबस्क्राइब खालामगोन होनना। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै। गोजोन्थों।